बे केशवफोरहा गावसोरबो लेखा लिरग्रा जाहैबाय नालाय जोंना मोनसे खोथा होनो लिरनायावसो बोरैबा माबा मोनसे ग्रहजों नांनानै जायो ना मायो बे सालायग्राव जायो मानसिफ्रा एसे बारा बुङो बिदि आरो रावखौबो एरनानै होग्रा सालायग्राव नङा आरो बियो थगायनानै जाग्रा सालायग्राव नङा जेनेबा ओरैबायदि सालायग्राव सिमांफ्रा गांथि सुयै सुयै बिरलांबाय सिमाङाथ' दाउ नङाना बेफोर माने थगायनाय आरो बिरलांबाय होनना थगायबाय बिरलांबाय होनना थगायबाय सालायग्राव सिमाङाथ' गां सुनो रोङा जेबो सुनो रोङा बेफोरबायदि आरोखि जायहक बिदिनो बैसागुआ दंना गैला सानदोंमोन जोङो उन्दैयाव फैनानै नुफैबाय बैसागुआ दाबो दं आरो जानजियाव दंबावो दाबो एसे बेनिखायनो आङो बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावबाय आरो आं माने नोंसिनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव बयनिबो सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरबाय आरो बैसागुनि नङा खन्थाइया बैसागुनि नङा माने मानि जादों बेखौबो बिनिबो नाम गैया आरो बैसागुनिखौ गथ'फ्रा नांखाजोबबाय गावसोरनाव ना गथ'फोरखौ धन्यबाद होनांगोन जों खोनाफैनानै जिखिनिखौ खोनासंनो मोनदों मोजांखौनो आवरायदों गासिबो बियो मोनसे माने उनाव साबसिन जालांनायनि मोनसे लामा दङ आंनि खन्थाइया राव गैयै गोसोनि बेदना ओरैनो सानलाबायनाय आरोखि जायखिया लामाफ्रा बेलासिनि सायखं बादिनोखा लामाफ्रा बेलासिनि सायखं बादिनोखा जेसेनो बेलासियो एसेनो गोलाव लावसिनलांबाय थायो बे लामाजोंनो दावबायो दाहा मुंनि मोनसे गोसोनि बेदना लैथोनि हांख्रायनायाव बोहैलांनाय हांमानि दैमा बादिनो सम सम माब्लाबा माब्लाबा बेखौ माबोरै गाबज्रिनो मा होननानै रायज्लायबावनो गैया बेहा दिनैसिमबो राव गैथारा राव थानायमोनब्ला सोदोब बिहुंखौ बोदला बोदला फोरमायनो हागौमोन आं बिनि मुंखौ थेवबो बियो दावबायफैबाय थायो गोरबोनि लांदां दुब्लियाव गोजाम थं नागिरनानै बिरलांनाय आलासि दावबायदिनो एबा अख्रांजों लोगो हमलायनाय दैमानि हरै मारु बायदि